क्लास 12 सिम बर' मिडियाम खालामनांगौ होननाया जोंनि बर' संगठनफोरनि दाबि, साहित्य सभानि दाबि आरो एबसुनि दाबि आरो बे दाबिनायखौ गनायनानै थांनाय 30 एप्रिलावनो जे गभर्नमेन्ट अफ आसामा प्रत्येक आसामाव थानाय डिस्ट्रिक्ट इन्सपेक्टरफोरनो बिटिसिल' नङा जेराव मेराव बर' मिडियाम दङ बेवहाय बिसोर लाइजाम हरजोबदोंमोन। बे लाइजामा आंनि आखायावबो दं आरो बेहाय गाहायै बिसोरनो मोनथाम सर्थ'खौ इमिडियेट हरनो थाखाय खावलायहरदोंमोन। बे जाहैबाय जे बर' मिडियाम आपग्रेडेसन खालामनो थाखाय स्कुलफोरखौ आइडेन्टिफाइ खालामनो आरो सेकेन्ड पइन्टआव होनदोंमोन जे जेराव जेराव माने बर' मिडियामनि टिचिं सोनो हायो बा खालामनो हायो बेफोरबायदिखौ खालामनो थाखाय आरो बेबायदिनो गुबुन गुबुन जायगाफ्राव बा एंगेज जानानै थानाय टिचारफोरखौ माब्रैबा ट्रेन्सफार खालामनानै लाबोनो हायो नामा बा बोरैबा एडजास्ट खालामफैनो हायो नामा बे मोनथाम कन्डिसनाव बिसोरनो लाइजामखौ इमिडियेटलि गथायनो थाखाय हरदोंमोन। नाथाय बिसोरो बे लाइजामखौ गथायाखै। जानो हागौ बिटिसिआव रायलायदोंमोन आरो होदोंमोन, बिटिसिआ बिनो जेबो रेसपन्स लायाखैमोन। खिन्थु थांनाय 3 अक्ट'बर खालि बिटिसिआवनो मोनसे जुथुम खुंदोंमोन। आंबो दंमोन बे जुथुमाव आरो गासै बर'नि संगठनफ्रा बेवहाय दंजोबोमोन। बेवहाय बिथांमोना अपिनियन लानाय बायदि खालामनानै अपिनियन लानो सिगाङाव बिदोंमोन। खिन्थु जुथुमाव गासै बर'नि संगठनफ्रा साहित्य सभा, एबसु, राइटार एकाडेमि लोगोसे इसिबां दं आरो आबोबनि बिसोर बयबो बुंजोबदोंमोन जे इमिडियेटलि माने बर' मिडियामखौ क्लास 12 सिम लाबोनांसिगौ। आरो बेवहाय स्कलार मानसिफोर दंमोन, जोंहा आगोलनि मिनिस्टार थानेस्वर बर' आरो दंमोन जोंहा डक्टर कामेस्वर ब्रह्म, बर' साहित्य सभानि आगोलनि आफादगिरि। बिथांमोनाथ' जथेस्थ' बुंदोंमोन बे लेट जाबाय, बेखौ गोख्रै खालामनांसिगौ आरो हायोब्ला जोङो गोजौ थाखोआव कलेज लेभेलफ्रावबो बेखौ लांनांगौ होननानै। खिन्थु बे जुथुमाव मैया आं नुदों बिस्वजित दैमारिया माखासे मिसलिड बिथाङा स्टेटमेन्ट होदों आरो बिथांनि स्टेटमेन्टआ कमप्लिटलि फेब्रिकेटेड आरो फल्स। बिथाङा होनदों बिटिसिआव बेखौ रायलायाखै, बिटिसिआ रायलायाखै जोङो बुंनो हाया, खारन रायलायाखै होनब्ला जों फोथायनाय नङा। खारन बिटिसिनि एडुकेसन डिपार्टमेन्टआनो बे मिटिंखौ लेंदों आरो बे मिटिङाव जेब्लानाखि अपिनियना गासिबो लाजोबखांबाय, आंबो होदोंमोन अपिनियनखौ, आंनावबो बिदोंमोन बिथांमोना। आरो बिस्वजित दैमारिया बेवहायनो ओरैबायदि माखासे खोथा बुंनानै होबाय जे बर' मिडियामखौ फोजोबनानै इंलिस मिडियाम खालामनांगौआ बेनो बुंग्रोदों बे मिथिङाव। मैया बिथाङा खिन्थु फल्स स्टेटमेन्ट होदों। बिनि उनाव कमल सिंह बुंदोंमोन बिजिनिनि एमएलए, बिथाङा बे रोखोम लाइनाव बुङाखैब्लाबो खिन्थु माखासे बर'नि आखलफोरखौ दुखु मोनदों इंलिस मिडियाम फोरोंनायखौ, बे लाइनाव बुंदोंमोन। बिनि उनाव चेयारपारसन हिसाबै खाम्फाया जेरैबायदि बहाय बिटिसिनि जि माबा इडुकेसननि जि बिथाङा बे बिस्वजित दैमारिनि बाथ्राखौ लानानैनो ओरैबायदि बुंबाय, गासै संगठनफोरखौ एंगारजोबनानै अपिनियनखौ एंगारजोबनानै बिनि सायाव सानफिननांगौ, सावरायनांगौ सेमिनार दं होननानै सेमिनारसो बिथाङा खुंनो बेवहाय कमिटि दानो खावलायबाय आरोखि। आं बे मिथिङाव गावनो निजे गसंनानै बुंदोंमोन जे बेथ' नोंथांमोना बोरै बे सेमिनारखौ बोरै खुंबावनो, गासै बर'नि आफादफोरा डिसिजन लाखाबाय, अलरेडि डिसाइडेड। बे आफादफोरा बे सेमिनाराव मा बुंगोन, बिसोरथ' बेखौनो बुंगोन आरो बिसोरनि डिसिसना बेनो जाखागोन। दा गतिके बिनि सायाव सेमिनार खुंनायनि जेबो लाब गैया। बिथाङा आंखौ बुंदोंमोन नोंथाङा बिदि साननो नाङा जे जों मिथिनायाव बिनि सायाव सेमिनार जायाखै। अब्ला आं बुंदों बेथ' नोंथांमोननिसो प्रब्लेम। सेमिनाराथ' नों गोबां जाखांबाय, गोबां समनिफ्राय बे डिसिसन लानाय, खिन्थु बे नोंसिनिसो प्रब्लेम। गतिके नोंथांमोना बे संगठनाव बे गासै सेमिनाराव गासै संगठनखौ नोंसोर इनभल्भ खालामना नोंस्रा जेखौ लानानै सावरायनांगौ सावराय, खारन बे नोंसिनिसो प्रब्लेम होननानै आं बेवहाय स्पस्ट' बुंदों आरोखि। बे जि पस्टनि खोथा बुंदों बिथांमोना बेखौ हेडेक जानांगौ खोथा गैया। बे एज पार पलिसि निउ इडुकेसन पलिसि बायदि थांगोन। दा बेवहाय निउ इडुकेसन पलिसियाव आङो बेवहाय पेपारफ्रावबो लिरबाय, आं फेसबुकावबो हगारना होदों जे लेंगुवेजनि सायाव बिथांमोना स्टाडि खालामाखै। आरो आं नुनायाव बिटिसिआ बिनिफ्राय लानानै बिस्वजित दैमारि बिथांमोना बे निउ इडुकेसन पलिसिखौ दासिमबो बुजियाखै, फरायाखै, नायाखै आरोखि। बिसोरो बाव मा लिरनाय दं बिसोर नायाखै। दानि सिस्टेमा ओरैबायदि जाहैबाय जे आगोलनि सिस्टेम मथे क्लास 1निफ्राय क्लास 10 सिम अर्थात 6 बोसोर बैसोनिफ्राय ओरै 14 बोसोर बैसोसिम बे फ्रि इडुकेसन हिसाबै गभर्नमेन्ट अफ इन्डियान पलिसिया बेखौ लादोंमोन आरो आरटिए एक्टआवबो बेखौ लिरनाय दं। खिन्थु दानि निउ इडुकेसन पलिसियाव बिथांमोना खालामदों जे क्लास नार्सारिनिफ्राय अर्थात क्लास 3 बोसोर बैसोनिफ्राय 18 बोसोर बैसोसिम अर्थात क्लास 12 सिम। गोदोनि समाव माने क्लास 1आल' मोनसे फर्मेल इडुकेसनमोन। दा बे फर्मेल इडुकेसनखौ बिथांमोना दावखोबाय आरो नार्सारि लेभेलाव। नार्सारिया मोनथाम जागोन, ABC, बे 5+3+3+4 फर्मुला
बेनिफ्राय हायार सेकेन्डारि लेभेल होननाय गैला दा बेवहाय 9 आरो 12आ मोनसे बेस आरोखि औ दा ओमफ्राय बे इडुकेसन पलिसिखौ बिथांमोना बुंनाय बेवहाय स्पष्ट दङ लेंगुवेज हिसाबै जे क्लास 5 सिम कम्पालसारि मादार टं जानांगौ बेवहाय अनलि बाइलिंगुवेल किन्तु क्लास 5 नि उनावहाय जोङो माल्टिलेंगुवेज बा ट्राइलिंगुवेल बेखौ जोङो खालामलांनो हागोन किन्तु क्लास 8 सिम लांनांगौ बिथांमोना बेखौ साजेसन होदों आरो बिनिफ्राय नैबेथ' मोनसे केटागरि जाहैबाय एस केटागरि बेस केटागरि क्लास 9 to 12आ दा बेवहाय बिथांमोना जायफोर इण्डियायाव जे आनरिकगनाइजफोर दं बा मिडियाम गैया आरोखि दा दिनै ओरैबायदिसो मोनसे थासारि फैदों नेपालि सावथाल इभेन राजबंशिफ्राबो मिडियामसो मोननो थांगासिनो दंबायो दानि निउ इडुकेसन पलिसि मथेब्ला आरोखि आनिफ्राय जायफ्रा स्टेट लेंगुवेज बा 8th schedule लेंगुवेज बिनि सायावथ' बिसोर बुंनांगौ खोथा गैखाया बिसोर एस इट इज सोलिलांगोन आरो क्लास 10 सिम जुदि मिडियामा दंखायो नालाय बियो आप टु क्लास 12 सिम थांखागोन आरो मोनसे जिनिसखौ जों बुजिबावाखै जे दानि स्ट्राक्चाराव जे 11, 12 फरायनांगौब्ला अर्थात हायार सेकेन्डारि फरायनांगौब्ला जाहा स्ट्रिमा गावहोयोमोन कमार्स आर्ट्स साइन्स जायोमोन बे थानाय नङा दानि क्लास 10 स्टेन्डार्डआ जि दङ बे स्टेन्डार्डखौनो दावखोगोन 12 सिम आरोखि बेवहाय एक्सट्रा माबा थाला स्ट्रिम थाला आरो दा बेबायदि लांनानै आफ्टार हायार इडुकेसनावसो बेखौ गावहैगोन ओरैनो हायार इडुकेसनावसो गावखायो हायार सेकेन्डारिया जाहैबाय बिनि एडभान्स स्टाडिमोन आरोखि आरो गोदोबो गैखायामोन बियो गोदोनि समावबो गैखायामोन किन्तु गेजेरावसो बेखौ दादों इण्डियाआव दा बे जिनिसखौनो बिसोर लाबोफिनदों आरोखि गभर्नमेन्ट अफ इण्डियान पलिसि मथेबा दा मावनायनिसो खोथाखा बेखौ सावरायनायनि खोथा गैया आरो बिटिसिआबो हमथानो हाया बे गावनि गाव लाइनाव खारगोन आरो किन्तु गमामा बिसोरो डिसिसन लानाय जायोबा बिनि सायाव मोनसे प्रेसारसो जागोन आरोखि बिटिसि गभर्नमेन्टआ बेखौ प्रेसार हरनायसो जागोन अब्ला बे जिनिसासो गाज्रि आरोखि दा ओंखायनो बिसोरथ' बेखौ सावरायखाना जलद थाब्लाबो बिसोर जेबो नङा बे निउ इडुकेसन पलिसि मथे खारगोन दाथ' लेखाया नों सेन्ट्रेलासो दिहुनजोबखायो आरो बे सेन्ट्रेला दिहुननाय मोनसेल' लेखा अल इण्डिया गासिबो एखेजोब बेखौ नों बिटिसिआव मा खालामनो फालाय आरो मोनसे जिनिसा जाहैबाय इण्डियानि जे एकाडेमिक जे स्ट्राक्चार बेसिस जि गुदि मोनसे माबा सानस्रि आरोखि इंलिस मिडियाम नङा आरो इण्डियायाव इंलिस मिडियामा गभर्नमेन्ट स्कुल गैया जेरावबो स्टेटआव गैया बेखौ माखासे स्टेटफ्रा जास्ट एरेन्ज खालामदों टेम्परारि एरेन्ज जेनेबा नागालेण्ड मेघालय स्टेट एरेन्जआव खालामदों किन्तु सेन्ट्रेलनिफ्रायनोसो सेन्ट्रेल स्कुलनिफ्राय आरम्भ खालामजानाय खुनु इण्डियायाव इंलिस मिडियाम गैया आरो इंलिस मिडियामा भारतनि इडुकेसन पलिसिनि मोनसे माबा नङा स्ट्राक्चार नङा बे पलिसियाव गैया बे दा जायफोर खालामदों बेसो दा जेसेबां इंलिस मिडियाम दं जोंनाव गासिबो प्राइभेट जोब गभर्नमेन्ट गैया गतिके नों बर'आ जुदि इंलिस मिडियाम खालामनांगौबा बे प्रब्लेमा गिथाव बाथावसिन बिटिसिआ बेखौ मा खालामगोन बे आरोखि दा बिसोरनि सायाव जेबो आइडिया गैया मिथिया आरो बिसोरो जास्ट बुंदों इमसनेल फरेन कान्ट्रि बेरायहैयोनो माबा साख्रि बाख्रि कल सेन्टाराव खामानि मावनांगौनो शपिं मलाव मावनांगौनो इंलिस नांगौनो नाथाय बिनि सायावबो बिथांमोना जेबो कनसेप्ट गैया माने कमिउनिकेसन स्किल जे नांगौ लेंगुवेज रोंना जुदि जाया बिथांमोना बिनि सायाव जेबो आइडिया गैया आरोखि आं रायजो राजाखौ बुंदों इमसनेल जानो नाङा आसलथे बेखौ गिनांगौ गैया साननांगौबो गैखाया आरोखि बुस्थुआ आरोखि दा खिन्थु जोंहा बुंनांगौ जादों जे नै दाखालि हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिनि चिफनि हाग्रामा महिलारि बिथाङा जिबायदि भाषाजों बुंदोंमोन बियो आगोलनि समाव बुंनायमोन होनदों एसे आगोल बे निउ इडुकेसन पलिसिनि सायावनो इन्टारभिउ लाफैदोंमोनथ' बेवहाय बुंनाय खोथामोन आरोखि बे खिन्थु बिथाङा जि बुंदों आरोखि बिथांखौ सोरबा मिसगाइड खालामदों सानो आं आरो बिथाङा फ्रि माबा इडुकेसननि सायाव माबा गैया आरोखि आरो बिटिसिनि एकर्डखौनो बिथांमोना मोजाङै फरायना फरायाखै गावनि एकर्डखौनो बेहाय सुक्तियाव मा मा लिरनाय दं बेहा आसरित आरोखि